महर मोखां थामालाय मा जानो, मा जानो नोंनि समायनाय नोंनि महरालाय दिनै दं गाबोन गैया। दिनैनि समायनायखौ लानानै मानसिया गावखौनो बिराद थिफुदलि थिफुदला जायो आरोखि, हेन्डसाम बिउटिफुल होननानै ना। मानसिफ्रा गोबां गावखौनो बिराद मा सानोथाय मिथिला आरोखि आङो। ओमफ्राय मानसिया मोजां जानो थाखाय मोखांबो नाङा गन्थंबो नाङा, मिथिबाय दा? नाब्ले हंले गालि लामब्रे बुथे हंलेबाबो जेबो नङा आरोखि आंनि थाखाय। माने मानसिया गोसोआ मोजां जानांगौ आरोखि, गोसोआ नैबे गोसोआसो नोंखौ मोजां होननानै सिनायथि होयो। माने नोंनि आखल आखु बेब'हार, नोंनि मोजां साननाय, मोजां रायलायनाय, मोजां बिजिरनाय, मोजां मावनाय दांनाय, मोजां थाबायनाय रायलायनाय, गुबुनखौ अननाय, मदद खालामनाय, सहाय खालामग्रा, मोजां गुवार गोसोनि मानसिखौसो मोजां होनो। बे नोंनि महर मोखांखौ लानानै देखायनाय, ओरैनो देलायनाय, साइज गैया बायस गैया एक्टिं खालामबाय थानाया नोंनि गोसो जुदि थिग नङाबा मोजां नङाबा नोंखौ रावबो मोजां होना, मिथिबायथ'? दा बेनिखायनो मानसिफोरजों मोजां मोनजानो थाखाय हयथ' नंगौ महरबो दङ एसे, महरजों लोगोसे माने आखल आखु बेब'हारखौबो जोङो मोजां खालामनानै लायोब्ला माने साबसिन नुयो आरोखि, साबसिन साबसिन समायनासिन नुयो मानसिफोरखौहाय, मिथिबाय दा? ओमफ्राय दा बेनिखायनो आङो बुंदों आरोखि, माने बयखौबो मोजां जाजानो लुबैदों आरोखि, माने मोजां गोसोनि मानसिफोर, मोजां आखुनि मानसिफोर, गुवार गोसोनि, गुबुनखौ अनग्रा, मदद खालामग्रा, मोजाङै सोमोन्दो लालायग्रा, गावनि बिहाव बिखुनजोफोरखौ अनग्रा, ओमफ्राय मान होग्रा, दाव दाव खालामग्रा, बेफोरबायदिसो जाजानो लुबैदों आरोखि आङो। माने नोंसोरखौ दा देलायबो होनाखै, माने आङो माने देलायनायजों लोगोसे समायनायजों लोगोसे माने जेरावबो माने मोजां जायोब्लाना बिराद मोजां मोनो आरोखि। माने उमुखिया बिराद मोजां मालाय होनजानाय जानांगौ आरोखि ना। जोंनि गोसोआसो जोंखौ मोजां होननानै, माने जोंनि आखल आखुआसो जोंनि बेब'हारासो जोंखौ मोजां होननानै सिनायथि होयो। दा जुदि नोंनि आखल आखु बेब'हार गैयाब्ला, मोजां साननाय, मोजां रायलायनाय, मोजां मावनायफ्रा नोंनियाव गैयाब्ला, दा नों हाजार माने राजकुमारि बायदि समायनायानो जाथों आरोखि ना, नोंखौ रावबो मोजां मोननाय नङा, नोंखौ रावबो सुखुनाय नङा ना। बेनिखायनो गुबुनजों अनजानो थाखाय, गुबुनजों मोजां मोनजानो थाखाय, गावनि थाखायबो आरो गुबुनफोरनि थाखायबो जों मोजां गोसोनि, गुवार गोसोनि जायोब्लासो जोङो मोजां होननानै गावखौ सिनायथि होनो हागोन आरोखि ना। जाया नाब्ले हंले गोसोम बुथे बिसोरबो जेबो नङा आरोखि ना। नोंनि आखला मोजांब्लानो नोंखौ बिराद मोजां नुयो आरोखि, खुनु नोङो देलायनांनाय नङा आरोखि ना। माने गावखौ माने खाजोल, लिपस्टिक, आइब्रु, खानाय स्टिक होआबाबो जागोन आरोखि ना। जुदि नोंनि गोसोआ मोजांबा ओरैनो नोंखौ मोजां नुखायो आरोखि। हाजार समायनायानो थाथों, हाजार रमायनायानो थाथों, जुदि नोंनि आखल आखु बेब'हार गैयाब्ला माने नोंखौ मोजां होनखाया। बेनिखायनो जोङो मोजां जानांगौ आरोखि बयबो लोगोफोर। हौवाफ्राबो, हिनजावफोरखौल' बुङाखै आरोखि आङो, हौवाफ्राबो माने हिनसामल' जानानै दा बेनिखायनो एखे आरोखि ना। हौवा हिनजाव आखल आखु गासिबो मोजाङै सोलिलायनांगौ, मोजां जानांगौ आरोखि ना, एखेयानो खोथाया। बेनिखायनो आसा खालामबाय आरोखि आङो दिनैहाय माने बयबो माने मोजां जानो थाखाय ना, गावनि महर मुस्रि देलायनाय गाननाय जोमनायजों लोगोसे गावखौबो मोजां गियान आखल आखुजों सोलिनानै गावखौ मोजाङै सिनायथि होनो थाखाय मोजां जानांगौ। मोजां गोसोनि, गुरै गोसोनि, अनग्रा, रैसुमै, गुबुनखौ सहाय खालामग्रा, अनग्रा, हावरियाफोरखौ मदद खालामग्रा, गावनि बिहाव बिखुनजोखौ अनग्रा, गावनि बिमा बिफाखौ अनग्रा, मदद खालामग्राफोर जोङो जानांगौ। बेनि थाखायसो बुंदों दा आङो। Thank you स' माच लोगोफोर। दिनैनि बे मोनाबिलि समाव आङो बेखौनो बुंबाय आरोखि, माने आंनि गोसोनि साननायनिफ्राय बिजिरनो हानानै बे बाथ्राखौ माखासे नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय। नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, ओमफ्राय चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। Thank you स' माच। खुलुमबाय, खुलुमबाय, खुलुमबाय लोगोफोर, खुलुमबाय, खुलुमबाय। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होथारदो आंनिखौ।